जोंनि बरदिननि जानाय लोंनायफोरा रेडि नै अमा बे जाबाय अमा जाथावना नुखादोंलै अमा बेदरखौ खिन्थु नै बे जाबाय दाउ बेदर जोंनि आंखे दाउखौनो जानांसिगोन दिनै नोंलाय मा जागोन अमा ना दाउ नोंथां अमा बिराद गोथाव जागोन बायदि नुखादों ना अमाया उदालगुरिनि ना सोलियो जागोन अमाया उदालगुरिनिसो जोंनिया अरांनिबाबो जों उदालगुरियावसो लायबावो अमाखौ उदालगुरिनि अमाया गोथाव जायोना गोथाव मोनजादों ना नोंथ' माय बुंदों माथो माबाफोर 150 टाका होनाय मोनदों पापर गैया ओमफ्राय आसारबो गैया ओमफ्राय माने हटेलावसो बारासिन मोनजायो आरो नंगौ देरस'नि ल' जानायसो आदसा उपायथ' गैया माथो बुंदों नोंलाय माबाफोर बुंदों नो कमेन्ट नोंलाय जानाया जादों खिन्थु राननाया माय लासै जादों मानसि गैयाना जोंनिया मानसि खम ना नोंलाय नों मानसि टाइमलि मोनाखै आरो उपाय गैया लासै लासै जा लासै माथो ना मानसिफोर गोथाव जादों माथो गोथावानो जाखागोन जानाय लोंनायफोरा माबायदि जाखो बरिया जादों खिन्थु सालाद हानाया गोदोद्राय जाबाय आरो फिसा नांगौमोन बियो बुस्थुआ हाइजें मोनसे थानांगौ आरो हाइजें थानायबा गोथाव जागौमोन जानायालाय हाइजें गैया जाहैबाय ना दा आरो बानलु हानाया बिदि हाया सालादाव फिसा नांगौ थुख्रा हानांगौमोन आरो जायासै बाखिफोरा थिगानो दे उपायथ' गैया जानांसिगोन ओरै मा जागौमोन नायलाय बिथाङा माबा मोनसे आलासियाबा माबायदि मोनजाखो गोथावानो ना दे अरना हो दाउ बेगें नोंलाय गोथाव मोनदों ना मोनाखै जाना हो दे जाखांबाय एबार जाखांनानै बरदिननि मोसाग्लांनाय लामा गामि मोसाग्लांनाय जागासिनो दा बर्थमान बेसेबां जाब्रा जाखो फैसा लाग्राया फैसा 500
स' भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै मोसानायाबो जोब्बाय आरो जानाय लोंनायबो जाबाय जानायखौथ' आं नोंथांमोननो खिथिनो हाला आं बावगारबाय लानो थाखाय जाखांबाय दायो जों थांनो ओंखारबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाला नै सिख्लाफोरबो दोङोलै बिथिं थेंक इउ बाय बाय बेखिनियावनो फोजोबबाय